खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखायोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। आं दासान्दि बारा खौरां लाबोनो हायाखै। जाखिनि खौरां दं बेखौनो खोनासंनानै लादो। लोगोसे साबस्क्राइब खालायखायोबा साबस्क्राइब खालायलांबानो जाहैबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोआव थानाय फरा बाजार गणेश मन्दिर साखाथियाव थाथुकुसि गामियाव बाथौ सिबियारिफोरा मैया बाथौ थानसालियाव गायसनदों। बे हाबाफारियाव मिरु गौथुमनि आखान्थि नेहाथारि सफा बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि बाथौखौ मैखोमैनो मोजाङैनो लुफुंगोन आरो सेथि गायसननायनिफ्रायनो मोजां मैखोमै खामानि मावलांनानै बाथौनि गोनांथि जानाय गासिबो लोंनाय दैनिफ्राय खिनाय हासुनाय जायगाफोर आरो माखासे गोनां जानाय बुस्तुफोरखौ थाबैनो मावफुंनानै लागोन आरो माखासे थानायनि एबा माखासे बाथौ सिबियारिफोरा फैनो थाखाय जिरायनाय जायगा माखासे बायदिसिना रोखोमनि गोनां जानाय बुस्तुफोरखौ थाबैनो बानायगोन होननानै बुङो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। मैया मोनसे मेलानि गेजेरजों रौता लालकुथिनि सिङाव केपिकेखौ मैया बेखेवनानै होयो। बर' हारिमुनि मोसानायजों बरायनाय हाबाफारि लानानै बेनि मेलाखौ बेखेवनानै होनाय जाहैबाय। बिटिआरनि सरकारा जेराव जयै जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएल सरकार जयै दोलो जानानै सरकार दानायाव मोनसे बन्द फोसावदों। सप्तायाव खेबनै बन्द फोसावदों मंगलबार आरो शुक्रबार। बे बाराय मोननायाव सप्तायाव खननै बन्द थागोन। पाब्लिकफोरनि थाखाय बन्द होनाय जादों। बेखौ सोनाब बंगनि सिलिगुरि जायगायाव मोनसे बडलेण्ड आलासि न'आव मोनसे बड'फानि मोनसे खाम्फा बेखेवदों एबा बेखेवनानै होदों। बिथां प्रमद बर'आ मोनसे बर'नि सिनायथि महरै थाथों होननानै बेखेवनानै होदों। बिथाङा सोनाब बंगनि मोनसे जायगायाव मरिगाव जिल्लानि पुरिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय पुलिसफ्रा सानै ड्राग्स फालांगिरिखौ मैया हमनो मोनबाय आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों होननानै बिथांमोना बुंदों आरो सुलुंनिफ्राय खौरां मोननानै बिथांमोना सानै गान्जा फालांगिरिफोरखौ हमनो मोनबाय। बिथांमोना